Masih durbal bersama Prana. So guys, नै खाजिरा होनदों आरोना मोसाखांबाय आं नै बिदि लोङो गोजा लाल सार ना थाब थाब रान थाब थाब जानाय खिथा कुकुरनो थाबोखो दे जानाय खिथा दं आंना साम'सा कुकुरनो थाबोबाय मारै मोजां लागाव दासो जादों लागाव Saya, mana? Saya. Wah, pina mata khasa sangat. Ayo, kamu sakit nak pidon? Ya. Apa? Apa? Mana? Aji. Ya. Korea kau. Lagi coba. Wah. Hei. Wah, bisa dengar nanti sudah. YouTuberan मोसागासिनोसो नै लागाव होना हो जाना हो मासि महरै हायाव जोनोम जाबा नै YouTubeरानो मोसागासिनोसो नै केबिनि दाय जाथारदों आरोना नै लोगोफोर गावसोर गोथाव दा बाजै बेसेबांबा गोबां देबसेयाव संखादोंमोन नै गैला एसेल'सै आरोना गोथाव दा दादा थुरसियावनो जाखाबाय नै खुमब्राया गोखै Somia
Lihat dong kayak ini bener. Masalah Pasar hibay, isang blau mablau. Panay baik lehan negara. Ada sakit naman sa babayan na nagapurnay. Gusto mo na. Cara may sala para obra nala. Mira kuni kuni. Surga pitaka saya sedih